दुलाराय बाथौ गौथुमनि 37थि बोसोरारि जथुम्माखौ कलियाबराव फैगौ 1 आरो 2 एप्रिल खालि साननैनि मेहेरगोनां हाबाफारिजों खुंफुंनो थाम-थिम खालामदों। कलियाबराव मोन 12 गामिनि एसेल' बर' सुबुं थानाय ओनसोलाव दुलाराय बाथौ गौथुमनि बे जथुम्माखौ खुंफुंनाया गोरलै बाथ्रा नङा। ओनसोलनि 5,000सो सुबुंफोरा बे जथुम्माखौ खुंफुंनो सान-हर नाजाथाबनायनि गेजेरजों जाफुंसार खालामनो नाजादों। ओनसोलाव थानाय बर' ख्रिस्टियान आरो गुबुन धोरोमारि सुबुंफोराबो बे जथुम्माखौ खुंफुंनाय खामानियाव बानजाय आफादखौ गोबां मदद खालामदों होननानै बानजाय आफादनि आफादगिरि चित्रसेन मोसाहारिया फोरमायथिदों। कलियाबराव जोंनि भाषाखौ जोंनि धोरोमखौ जों नागाराखै दाहालागैनो आरोबावसो बेरखांहोनो हागोन होननानै जों बेखायसो जोंनि गोसोआवहा मोनसे साहस मोनबाय। थ' जोंहा बेवहा मात्र 12खन गामि दंब्लाबो बर' गामिया 12खन दङ। जों अति बेसि सानब्ला मावथि हिसाबै जों 5,000 बा 6,000ल'सो जोंहा मावथि मोननाय जायो। बेसांजोंनो जों साहस खालामदों। मानोना जोंनि बर' हारिया गाव जेसेबां भागो जाना थाबाबो बिमा सासेनि फिसा जानानै दं। जेरै जों बेयावहा बर'नि गेजेराव बै दाहानि दिननिफ्रायनो सोलिबोनाय ख्रिस्टान बर' सानैसोबो दङ। बिथांमोनाबो जोंनि हारिनि कारणे जोंनि धोरोमनि कारणे हेफाजाब होगासिनो दङ। आरो रामसा बर' होनाय दङ, सानजारि बर' होनाय दङ, बिदिबो जोंनि बिथिंबो सोलियो। बिथांमोनाबो गोसो मोदोमै हेफाजाब होगासिनो दङ। जि भाषा कृष्टिखौ जों रैखा खालामबाय थादोंमोन, दा गुवार बर'फोराबो फैनानै जोंखौ बानखांना लानो ओंखारनायखाय जों जोबोद गोजोनथारदों। हागौमानि जों सेस्टाखौ खालामगोन। हायैनि कारणे नोंथांमोननि खाथियावहा गासै असमनि भारतनि बा बिथिङावना थानाय बुहुमफोरनि बर'फोरनि खाथियाव जों निमाहा बिदों। अब्लाबो जों जेसेबांखौ हागोन जों नोंथांमोनखौ सिबिगोन, पैसा हमगोन। हायिखिनिखौ नोंथांमोना गावनि होनना साननानै बर' फिसा होनना साननानै निमाहा होनायनि गेजेरजों जोंनि बेयाव हाजारे बाथौ धोरोमखौ आरो गोगोमै गायसननो हायो। बिनि कारणे नोंथांमोना फैगोन होननानै आसा खालामबाय। नंगौ। आरो लोगोसे सोंनो नागिरदों बे प्रग्रामा साननैनि नामा? साननैनि प्रग्राम। बेनि गेजेरावनो जों जेरै प्रग्रामखौ फिक्स खालामनायमोन बेखौ सोलाय सोलु खालामनो लुगैया जाहैबाय। आरो बि दा पलिटिकेल बा जिथु सिस्टेम दं बेखौ जोंबो गनायनांगोन। अब्लाबो जाहा बिटिआरनि चिफ प्रमद बर' बिथांमोना बिनि गेजेरावहानो माखासे माबानानै सम बरननानै जों बेयाव फैथारगोन। 1 तारिखै बिथांमोना फायनो दंमोन, 2 तारिखै फायनो दंमोन, खिन्थु 1 तारिखै बिथाङा फायगोन। 2 तारिखनिया 1 तारिखै फैबाय एसे माबा मोनसे जाबाय नामा बिथांमोना बेयावहानो पानेरियावहा बिटिआरनि जिथु मा जागोन केबिनेट सेसन जाबाय। नहलेथ' बिथाङा जोंनि कलियाबरनि मुजुमसे बर'नि कारनेनो जोंनि जि केबिनेट मिनिस्टार दङ केशव महन्त, जोंनि लकेल MLA, बिथांनि लोगोसे बिथाङा रायज्लायनानै दान्दिसेबाबो नुफायजाथारगोन होननानै बिथांमोना खुरां होखादों। आरो बेनि कारणे जाहाथे आनन्द गसाइया गासैखौबो गोसो मोदोमै सुख सान्तियाव लाखिनानै बेयाव फैनो सुबिदा खालामो। आरो आसाम नाङाव बियाबना थानाय बर'फोरनि आफाद हुलाया फायना जाहाथे कलियाबरावहा गुलिफायो जों बेखौनो आखा खालामनानै दङ। आरो दा थांखिया मा जाहैगोन नोंथांमोननि बे कलियाबरनिफ्राय बे 37 खुंगा माबानि जोंनिफ्राय जों बे बाथ्राखौसो दुलाराय बुहुमावहा दैथायहोनो लुगैदों जे नोंथांमोना बबेयाव बर' दङ, बाथौ हारि दङ, गासैखौबो गावनि फिसा होनना सान। जेब्ला जोंनि बेयावहा मुदै गब्ला नोंथांमोनाबो जाहाथे दुखु नांहैयो। जोबोद गोजोनथाव। बिदिखौनो जों मेसेज मोनसे होनो कारणे सेस्था खालामदों। मासांदुर सम्भब जायो बे नोंथांमोननि मददनि उपरावसो जोंहा एसे भरखा खालामनानै जों थांना दङ। निस्सय नोंथांमोननि बे मददखौ मोननायखायसो बे दिनै कलियाबरा पुण्य भूमि जानो थांनो ओंखारदों। जों आरोबाव खेबसे गोजोननानै साबायखर गासैनोबो खुलुमनाय बावनानै जोंनि बेयावहा आगान होफैगोन होननानै आरोबाव खेबसे खुलुमनानै आरो सोंनो दङ एसे तारमाने बे आलासि महर जे आलासिफोरखौ लिंहरदों, दा बे आलासिफोरखौ बेयाव लैहोर सफैनो थाखाय एसे मा बुंगोन नोंथाङा? जोंनि बेयावहा बाथौ हारि बर' दङ होननानैनो नोंथांमोना फैगोन। नाथाय नोंथांमोना जेसेबां हास्थायनानै जेसेबां गोसो लाना फैगोन बेसेबांखौ बेयाव नुफायाबो जानो हागौ। अब्लाबो नोंथाङा बे थार जे बेयावहा बर' फिसा दङ, बाथौसा दङ बेयावहा। तो बे बाथौसाखिनिखौ
नोंथांमोना दैखांना लांनो थांनायावहा एसे खस्थ' मोनगोन बा जोंनि रोङैखिनिखौ फोरमायनाया खिन्थु नोंथांमोननि बिबान जों जिखिनि रोङाखै बेखिनिखौ फोरोंनानै कलियाबाराव गुबुनथिंबो सोरगिदिं जोंहा दस्रा हारिफोरा बिसावना दोङो जों बिनि नारसिननायाव दोङो अब्लाबो जोंनि बाथौनि पताकाखौ जाहाथे जों फिरफिलाखौ जाहाथे दैखांना लाखिनो हायो बिनि कारणे जों आगानसे थाङोबा नोंथांमोना आगाननै फैनानै जोंखौ हेफाजाब होनांगोन बे बाथ्राखौसो जों दैथायहरनो लुगैदों जोबोद गोजोनथाव बयखौबो 1 तारिख आरो 2 एप्रिल बे तारिख मोननैखौ नोंथांमोना बावगारनो नाङा जों बेयावहा दुखुथिया फिसा दों होननानै आरोबाव खेबसे लिंनाय जाबाय बयनिसिम जोंनि आर'जखौ दैथायहरनाय जाबाय।